खुलुमबाय। तारिखा जाबाय 13 जुलाइ 2024 सुनिबार। बिहारनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थांनाय 24 घन्टानि गेजेराव सारअन्थाइ गावदों आरो बे सारअन्थाइ गावनाय जाथायाव सा 25 सुबुङा थैदों आरो गुबुन सा 39 सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। बिहारनि माधुबानियाव 5 थैदों, सुपालाव 3 थैदों, नालन्दायाव 3 थैदों, लखीसारायाव 2, बेगुसरायाव 1, गपालगन्जआव 1, औरंगाबादाव 4, पाटनायाव 1 आरो समस्तीपुराव 1 थैदों। आरो जाथाया जाखांनायनि उनाव बिहारनि चिफ मिनिस्टार नीतीश कुमारआ गोथौ दुखु फोरमायदों। लोगोसे थैनाय नखरनो नखरसेयाव 4 लाख रांखौ फोसावनाय जादों आरो गुबुन जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनाय जादों। आसामाव दैबाना जादों। आसामनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय सिमनीतलायाव मानसि गोथैखौ नावजों लांनांगौ जादों आरो सिमनीतलायाव मानसिफोरखौ लानानै थांबाय थानाय गंसे नावआ बेलथायदों आरो बे नाव बेलथायनाय जाथायाव 4 सुबुङा थैदों। बिसोर जेब्ला मानसि गोथैखौ गोथैसालियाव नेमखान्थि खालामनानै नावजों न' फारसे थांफिनबाय थानाय समाव हरखाब नावा बेलथायनानै बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गुबुन सासे सुबुङा दैयाव गोमानानै दङ। दा बेखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दिल्लीयाव SSCनि थाखाय साखाफारा खालामबाय थानाय सेंग्राखौ सासे सेंग्राया सिख्लानि सायाव नांलाय खमलाय जानायाव आसानजों आखाइयाव गानग्रा आसान बायदिजों गोबां खेब सिख'नानै बुथारदों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय पावन आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गौरब। जाथाया जाखांनायनि उनाव गौरबआ पुलिसजों हमजादों। गुवाहाटीनि मादगारियानि बर' चकनिफ्राय सासे हौवासा गथ'नि गोथै सह मोनदों आरो बे हौवासा गथ'खौ लकेलनि खायसे मानसिफोरा ड्राग्स लानाया बारा जानानै अभारड'ज जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय हौवासा गथ'नि मुङा जाबाय रिंकु माली आरो रिंकु मालीनि नखरनि मानसिफोरा रिंकु मालीखौ बा गावसोरनि फिसाज्लाखौ सोरबा बुथारदों होननानै अजद दैखांदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। थांनाय माखासे सान सिगां एक्स इन्डियफोरनि माखासे मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि पिकनिक स्पटनि सामलायगिरिफोरजों सोलिनाय दावराव-दावसिनि थासारिखौ लानानै जायगानि गोजाम कमिटिनिफ्राय EM रन्जित बसुमतारीखौ बे जाथायखौ सुस्रांनो थाखाय खावलायदों आरो बे जाथाया सलरपारायाव सोमजिदोंमोन। सलरपारानि पिकनिक स्पटनि सायाव बे जाथाया सोमजिदोंमोन। दिनै जोंहा बे सरलपारा होनोबा मोनसे भुटान हादरनिफ्राय फैनाय मोनसे बिराद मोजां दै दङ। बे दैयावहाय बिराद मोजां बिफां लाइफां, मोनसे अन्थाइबारि, मोजां समायना जायगा दङ। बेखौ नायनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय नायनो फैयो। बिनि बारहावाया मोजांखाय ओमफ्राय बेहाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय बेहाय खालामो, बिसोरो आयोजन खालामो। बेहाय जाखांनानै बिसोर सोरबाया गारनो थाखाय जायगा गैयैखाय बे जाखोन्दाफोरखौ गारनो जायगा गैयैखाय दिनैहाय बेखौ जोङो साफा खालामनो होननानै दिनै नैबे सरलपारा एरियानि जोङो लकेल हिसाबै मोनसे ससाइटि ग्रुप दानानै जोङो दिनै बेखौ जोङो फोसाबलांबाय थादोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेरावनो दिनै जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय। मानो होनोबा दिनै जोंहा मोनसे ग्रुप दं एक्स NDP, बिसोरो जोंनि गेजेराव हाबखावनानै गाज्रि मावफैबाय। बेखौ जोंहा जोंनि बे एरियानि ससाइटि क्लाबनि जे सेंग्राफ्रा इउथफ्रा दिनैहाय बेखौ गनायना लानो हायाखै। मानो गनायना लानो हायाखै होनब्ला जोंहा बे एरियायाव गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेखार दं। दिनै बेंगालराव थांनानै जेबो जोंहा बेनिफिट गैया। बेनिखायनो बे जायगायाव जोङो गावनि माबाखौ एसे एनै गस्ला गामसा सेन्देलफोर बायनानै लानो हायो खोमा होननानै जोङो दिनै बे सेंग्राफ्रा बाहाय गसंथानानै दङ। दिनै जों जाथि मोनसेल' नङा, अकल जोंहा दिनै आदिबासि दं, बर' दं, राभा दं। बे मोनब्रै ग्रुपआ जोंहा दिनै मोनसे ससाइटि दाना जोङो दाहाय रिसा खालामना लाबोबाय। बेनि गेजेराव दिनै मानो बिसोरो हाबखावनानै बेबायदि बेले बेजे लाबोनो सानदों। आं बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि BTR नि EM सारआ दिनै मा एंगेलजों लांनो सानदों जों बेखौ मिथिया।
जोंहा दिनै बेनि रिकुवेस्ट रायजोफ्रा बेखौनो लुबैबाय थादों बेखायनो बे जिनिसखौहाय बिथां फेरेंगा सारा बे जिनिसखौहाय बोखारनानै होनांगौ दा बे जिनिसखौ जोङो पाब्लिकआ लुबैबाय थादों बेखौ बोखाराबा जोंनि सेंग्राफ्रा बेहाय मोनसे गोख्रों जोङो आरो लाबावगोन होननानै सानलायबाय थादों बेनिखायनो बिथाङा बेखौहाय अननानै बोखारना होनांगौ बेनि थाखाय बेखौ आं बुंथ'बाय आरो जोङो मिथिया मानो होनोबा जोंनि इउथ्सफ्रानो बेखौ सालायबाय थाखादोंमोन मानो होनबा बिथाङा बाहाय मा एंगेलनि माबा थादों जों मिथिया रेन्जारखौ नुनानै खेबथाम खेबब्रै लामाखौ जावथेबाय थादों JCB लानानै आरो गेटखौबो बुफायनाय जादों बेनि गेजेराव होमब्लाबो जोङो लकेल हिसाबै जोंहा बाहाय मोनसे प्रब्लेम फैगोन होननानै जोङो बेखौ सानलायबाय थानानै जोङो बेखौ हगारनाय जायाखै दिनैसिम बेहाय जोङो सोलिबाय थानाय दंमोन आरो माथो होनबावनो जोंनि लकेल SSBआबो होनदों बिसोरनो हगारोबा बिसोरथ' उग्रपन्थी ग्रुप दाथ' नोंसोर लकेलिटि मानसि नोंसोरनो थानांगौ बिसोरजों जों सापर्ट दं बायसान्स बिसोरो लोङै जायै सोरखौबा बिदिनो बुथारलाङोब्ला बिनि रिक्सआ सोरनाव थागोन दा लकेल हिसाबै जों नोंसोरखौसो हमनाय जागोन होननानै बिसोर बुंबाय थानायखाय जोंबो बे जिनिसखौ हगारनाय जायाखै दा जों जुक्तियैनो दं आरो जोङो लकेलिटि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि हिसाबै दा बेयाव 3 क्लाब दं जोंनि बे ओनसोलावहाय बापुजि क्लाब दं आरो हिमालय क्लाब दं आरो टाइगार क्लाब दं बे 3 क्लाबनिफ्राय बेखौनो अबजेक्सन खालामनाय जाबाय जे माने बै समावहाय जिखुनु कमिटि गैयै समाव बियो जाफैग्राखौथ' हमथानो हाया बे जाफैग्राखौ हमथानो हायैनि समावनो बे माखासे सेंग्राफ्रा बेयाव एंगेज खालामनानै बिसिनि जानाय लोंनायखौ गारबाय थाखादों आरो गारनायनि समाव जिखुनु जोंनि EM सारा फेरेंगाया बेयाव फैनानै खेबथाम बिथाङा दिनै खेबसेया जावथेफैबाय आरो खेबसेया मिडिया होबाय खेबसेया नै दाख्लैसो दानसिनो थिनहरबाय आरो दाख्लै खेबसेबाव गेटखौ बुफायनो खोन्थाहरबाय खिन्थु दिनै बुजिस'नो हाया मा साननानै दिनै XNJP जोंनिनो आंगो लोगोफोरनो बेबायदि स्टे अर्डार होनानै बेखौ खुलिनो नागिरदों नाथाय दिनै जोंनि बेयाव थासारि सुबुंफ्रा बेखौ जानो होआ होननानै दिनै अबजेक्सन खालामदों सारा बेखौ अननानै माबा मोनसे राहा लायोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ सारनिसिम आर'ज गाबो आरो जोंबो माखासे XNJPनि जानानै खावलायहरदों दा गावजों गाव नारा नाथाखौ जों मानो खालामनो सारा माबा मोनसे बेबस्था लानानैहाय बेखौ समयसाफोरखौ समाधान खालामोब्ला आंनि फाङैहाय बे जायगानि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनगौ आरो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि